Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। दा गोबांथार कमेन्ट्स आरो गोबांथार भिडिअ बिगासिनो दङ BTC साख्रिनि सायाव एग्जाम माब्ला जागोन। दा खनसेनो रिप्लाइ भिडिअ लाबोबाय बेनिफ्राय जों मोनसे एनालाइज खालामगोन मोनसे जों मान्थखौ एबा जों डेटखौ लागोन। दा बेखौ जों माब्रै नायगोन नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था अब्लानो बुजिगोन आरो जायफ्रा Bodo Info official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना जेब्लायबो बर' रावजों नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनगोन लोगोसे सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जायफ्रानोखि एप्लाइ खालामना दोनदों बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव गार्डआवबो दङ आरो लोगोसे ग्रेड 1 दङ बेनिफ्राय जोङो ग्रेड 3 दङ आरो ग्रेड 4 दङ। दा जों बड'लेण्डआव जिउबिदुरिनाव फैयोब्ला नोंथांमोना गोबां ट्राइ खालामदों जानांगौ साइडआ आन्डार मेन्टेनेन्स जागासिनो दङ एबा नट एभेलेबल जादों जेराव जों आपडेटखौनो जोङो दायो मोननो हाया। स' बेनिफ्राय एडमिटखौ जों सिगां बेयावनो मोनदोंमोन एबा गासिबो अफिसियेल नटिसखौ जों बेयावनो मोनदोंमोन। स' बेखायनो एडमिट मोननाया जों बेयावनो मेक्सिमाम चान्सखौ दायो लानो हायो नेक्स्ट लेभेलाव जेब्ला पर्टेला एक्टिभ जाफिनो। मानो होनोबा जों मोनसे फ्रि बेचखौ जों रेफारेन्स लानांगोन बेनो जाबाय JEE पस्टआ अफलाइन एप्लाइ जादोंमोन बेनिफ्राय एडमिटखौ जों बेयावनो अनलाइन हिसाबै मोननो हादोंमोन आरो बे JEE एग्जामा जानानै साख्रि होनाय जाबाय बेखौथ' मिथिखाबाय। स' बेनिफ्राय एडमिट फैयोबा बेयाव मेक्सिमाम चान्सआ दङ फैनायनि अके आरो जेब्ला पर्टेला एक्टिभ जाफिनगोन बेखौ नोंथांमोना मोननो हागोन बेखायनो बेखौ सेभ खालामनानै नोंथांमोना वेबसाइटखौ लानो हागोन। थ' बेखौ जों मिथिबाय देन बेनिफ्राय मोनसे एक्सट्रा दंबावो पर्टेला जों बेयाव थांगोन। दा बेखायनो जों एक्सट्रा पर्टेलाव थांसै बेनो जाबाय Recruitment.com जों बेयाव क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना साइन इन खालामनो हागोन एबा लगिन खालामनानै ग्रेड 3 ग्रेड 4 बेयावबो आपडेटआ फैयो। स' बेयाव जोङो फैयोब्ला माखासे गाइडलाइन्सखौ जों मोननो हायो जेरै बैसो। दा बैसोआ BTC साख्रियाव नोंथांमोना जेब्ला ओंखारो अब्ला बेयाव होनाय बायदिब्ला 18 इयार्सनिफ्राय 45 इयार्ससिम जोङो बेयाव खालामनो हायो बेनिफ्राय एग्जाम फिस थानो हागौ नेक्स्ट लेभेलाव जुदि साख्रि ओंखारबावोबा मानो होनोबा जों IPO दानखादोंमोन नालाय IPO सोलाय जों अनलाइन पेमेन्ट दाननो हानायनि अप्सनखौ बेयाव मोननाय चान्सआ दङ। दानिया जोङो जेब्ला सिस्टेमाव थाङो अब्ला नैबे पर्टेलाव नोंथांमोननिया ओरैबायदि मोनगोन जेब्ला रेजिस्टार खालामो बेयाव ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 बेयाव एक्सट्रा ओंखारगोन। स' बेयाव जों एक्सट्रा ओंखारनायखौ नुदोंमोन दासान्दि पर्टेला एसे बिजि जादों जानो हागौ बिथांमोना आपग्रेड खालामगासिनो दङ। दा जों बेखौ नायनोबा जोङो साइन आप खालामनोबा बेयाव नोंनि नाम मेल ID फन नाम्बारखौ होनानै जों रेजिस्टार खालामनो हायो आरो। दा फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन लगइन खालामनांगोन एप्लाइ खालामनांगोन डकुमेन्ट्स आपडेट खालामनांगोन बिनिफ्राय पेमेन्ट आरो लोगोसे एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लानो हानाय अपसन दङ। दा जों लगिनाव क्लिक खालामबा नैबे लगिनाव क्लिक खालामबा नोंथांमोना जि फन नाम्बार दंमोन रेजिस्टारा बेखौ होनानै नोंथांमोना OTP मोननो हायोमोन नाथाय दासान्दि OTP फैयाखै मानोना साइटआ बिजि जादों। दा बे आपग्रेड जायाखै आरो जानो हागौ बिथांमोना बेखौ आपग्रेड खालामगासिनो दङ बेखायनो चान्सआ बेनो नेक्स्ट लेभेलाव साख्रि फैयोबा बेयाव नोंथांमोना अनलाइन मोननाय चान्सआ दङ। दा जों सिगांनिखौ डिसकास खालामसै फरेस्टआव 420नि खाथियाव दंमोन पस्टआ गार्डआव आरो लोगोसे नोंथांमोननि ग्रेड 1आव दा बेखौ जों मोनथिबाय। स' बिनि एग्जामा जाग्रोगोन दा एग्जामनि जेबो खबर फैथ'वाखै आरो लोगोसे एग्जाम जोब्बासो फिजिकेल टेस्टखौ लागोन। देन बेनिफ्राय सेकेन्ड आपडेटआ 193 ग्रेड 4 साख्रि ओंखारदोंमोन जेराव अरेल टेस्टल' जागोन बेयाव एग्जाम गैया दा बिनि खबर गैथ'वा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों 10 भेकेन्सि नोंथांमोननि BTC सेक्रेटारियाटआव बेयावबो दंमोन बिनिबो जेबो खबर गैथ'वा आरो लोगोसे रिसेन्टलि 263 एबा 260 प्लास ग्रेड 3 टेक्निकेल आरो नन टेक्निकेलाव ओंखारदोंमोन। स' बिनि लास्ट डेटआ 28 अक्ट'बरमोन दा नोंथांमोना दाखालिसो जोब्बाय दा बिनिफ्राय इन्टारभिउआ माब्ला जागोन एबा एग्जामा माब्ला जागोन गोबां मोनथिनो लुबैयो बेखायनो गोबां कमेन्ट्स खालामदों नालाय जों दा मोनसे एनालाइज खालामसै बे माब्ला जाथावगौ। दा नोंथांमोना खोनादों बेनो जाबाय मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननिया बाइ इलेक्सन अके। थ' बे जाबाय 13 नभेम्बराव इलेक्सन जानो माने गोबां डेट होगासिनो दङ बेनो जाबाय बाइ इलेक्सन एसेम्बलि इलेक्सन। स' बेखायनो इलेक्सन जायोबा इन्टारभिउ जानो हाया बेखायनो जों नभेम्बर 13नि सिगां जाखाला। दा जों मिथिबाय 13 नभेम्बराव जुदि इलेक्सन जामारोबा बिनि सिगां MCC नाङो नालाय दा बेयाव एग्जाम कन्डाक्ट खालामनो हाया एबा इन्टारभिउ जानो हाया बेखौ नायोबा जों मिथिबाय जे 13 नभेम्बर सिगां जेबो इन्टारभिउ जानाय चान्स गैया BTC। स' बेखायनो जों डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारियाव जों चान्सखौ लानो हायो एबा जों हमदांनो हायो जे बे डिसेम्बरनिफ्राय जानुवारि फेब्रुवारि गेजेराव मोनसे नङा मोनसे इन्टारभिउ जानाय चान्सआ दङ। दा जेरै फरेस्टनि दङ फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट एबा अरेल टेस्ट दङ ग्रेड 4नि साख्रिनि सायाव आरो लोगोसे नोंथांमोननिया इलेक्सननि उनावसो गासैबो नटिस फैयोबा नोंथांमोननि फिन खनसेबो भिडिअ खालामगोन। दा बेनो नोंथांमोना रिप्लाइखौ मोनबाय जे जोंहा 13 नभेम्बराव इलेक्सन जानो गोनां दङ बेनो जाबाय बाइ इलेक्सन दा बेयाव माखासे रिजाल्ट होनाय गोबांथार प्रसेस थायो नालाय बेखायनो डिसेम्बरावसो खबरा फैगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव मोननो हागोन।